हेलो गाइस आंनि सोरां मिक्स यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। दिनै नै आं बहा थांगासिनो दं, जोंनि आबादथिलियाव थांगासिनो दं आरोना। नायना लादो जायगाफोरा माबोरै, लामाया आरोना। गाइसफोर नायना ला माबोरै नुयो, पुरा नेचारेल नुयो आरोना। एसेबां खुसि नाङोना बेबायदि बोथोराव माइ गायखांनानै सोमखोर सोमखोर जेरैबो। नङाना लोगोफोर, नोंथांमोना कमेन्टआव हरबानो जाबाय माबोरै नुयो आरो माबोरै नाङो गोसोफोरखौ नोंथांमोनाबो नायनानै दुब्लि बारिखौ। बेसांनो नेगेटिभिटी साननाय फैयोना बेफोरबो गासैबो केन्सेल जालांजोबो आरोना बेफोरबायदि नेचारेल मिथिंगाखौ नायनानै ना। नै गाइस आं दिनै दुब्लि नायनो थांबायदो बहुत दिननि उनावहा गायखांनानै आरोना। बहुत दिन माने गायखांनानै नायनो थांबायदो माबोरै जाना दं आबादफोरा। ओंखाय बेखौनो नायनो थांनो नागिरदों। नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे। नै लोगोफोर नायलांदो दानिया। गाइसफोर जोंनि बे आबादखौ नायनानै माबोरै नांखो, जुदि आरो बिनिसाय आरो बांद्राय मोजांसिन आबाद मावनायनि तारिकाफोर मोनथियोब्ला बुंना हरबानो जाबाय, जाहाथे आरो जों मोजाङै मोजां आरो बिनिसायबो बांद्राय मोजां खेथि मावनो हायो, फसल दैखांनो हायो। ओंखायनो नोंथांमोना बुंना हरबानो जाबाय आरोना, जाहाथे जोंबो नोंसोरबायदि मोजां मोजां आरो साबसिन खेथि मावनो हायो, नोंथांमोन बायदि गोबां फसल दैखांनो हायो आरोना। ओंखायनो नोंथांमोना बुंना हरबानो जाबाय। बेसां गोसोखौ खुसि मोनो आरोना बिदि नेचारेल आबादथिलि समावहा फैब्ला। नोंथांमोनाबो इन्जय खालामबानो जाबाय आंजों लोगोसे। आंबो जोबोर हेपि जादों। नै नायना ला गाइसफोर, सोमखोर सोमखोर जेरैबो। जोंनिथिं आरोना गाइसफोर सलार पेनेल सलार गासैहाबो दङ। गासैयाबो गैया, खमसे खम 10-15तासो दं आरोना जोंनियाव पेनेल सलार गावबा गाव आबादथिलियावहाय। नायना लाबानो जाबाय, आं नोंथांमोनखौ दिन्थिगोन सलार पेनेलखौ माबोरै दङ जोंनियाव आरोना दुब्लियावनो। नै नायना ला गाइसफोर, बेनो सलार पेनेल लोगोसे मेचिन। आबाद मावो आरोना बिदिनो, लाइननि जेबो गोनांथि गैया, सलारजोंनो सब सोलियो सान्दुंजों आरोना। नै खाथियाव दिन्थिना होगोन सलारा माबोरै। नायना ला गाइसफोर, सान्दुंजों मोजांखौनो नायनो हायाखै। एबायदि आरोना गाइसफोर नायना ला। आया नै माइ गेजेरावहा हाग्रा जाहांबाय आरोना, गांसोफोर। बेखौ फुनांसिगोन, नङाब्ला मुलि होनांगोन आरोना हाग्रा थैनायनि, अब्लानिया साबसिन जागोन। हाग्रा फुयोब्ला बहुद दिन लागोन आरोना, ओंखायनो हाग्रा थैनाय मुलि होनाया मोजांसिन जागोनदां आरोना। जल्दि जागोन, सानसेयावनो जोबगोन। 5 बिगा 6 बिगा सानसेयावनो फोजोबनो हागोन आरोना हाग्रा थैनाय मुलि होबा। आरो माबाफोर गांसो फुथारनायनि मुलिफोर दंब्ला बुंना हरबानो जाबाय, मोजाङै मोजां, जाहाथे जोंबो होनानै मोजां आरो आबादखौ ग्रौथ खालामनो हायो आरोना। गाइसफोर जोंहानि आबाद थिलियाव मोनफैबाय आरोना, नोंथांमोनखौ दिन्थिनोसै सानबाय आं। नै
बेनो बियो मा माइ बुङो माइब्रा बुङो आरोना नोंथांमोनथिं मा बुङो बेखौ मिन्थिया जिखि जाया जोंथिं माइब्रा बुङो आरोना माइब्रा जेरै मागो समाव बैसागो समावहा आं दिन्थिनो सानदों नोंसोरखौ माइब्रा माइ आरोना बेयो माबोरै जादों नायनानै हर आरो बेनिसाय आरो मोजांसिन खेथि बानायनो थाखाय नोंथांमोना तारिखआ हरबानो जाबाय आरोना बेनिसाय आरो मोजां बानायनो बेसे दिन जायाखै इयो खमसे खम 25 डेज जाबाय गायनाय आरोना 25 डेज जादों इउरिया मैयासो सारदों आरोना हासार नायला जाय हासार मैया सारदों इउरिया जों लोगोसे सयेल हासार होदों आरोना गायनाय समाव जेबो हासार होनो हायासै दै गिदिरमोन आरोना ओंखायनो होनो हायासै नै बलानबो दं खाथियावनो माने एसेबां गिदिर दै फैनायमोन नालाय ओंखायनो गायनाय समाव हासार होनो मोनासै मैयासो होनो हादों आरोना 25 डेजनि उनावहा दैजों मादि जाना दं नै नायना ला गाइसफोर एसे नायना ला दैया बुथारदों आरोना बेखौ दा गायसननांसिगोन आरोना गोदान फादारजों आरो मादारजों गायसनगासिनो दं आरो इथिंजाय दं नालाय बेयाव गायसनबाय थादो दा बेलासेहाय बेयाव गायसनगोन आरोना नै बलाना बेनो फिसासो आरोना फिसाबाबो गोबां दै फैथारो आरोना ओरै जानानै फैयो ओरैनिफ्राय इदि फैयो आरोना बिथिं फैनानै नै बिथिं फुरा लोमफावजोबो आरोना बे माथावरिखौ गिदिर होआसै नालाय ओंखायनो दैया इथिं गोग्लैजोबो आरोना गाइसफोर माबोरै नुखो मोजां नुदोंब्ला साबसक्राइब आरो लाइक खालामना लोगोसे कमेन्ट खालामना हरबानो जाबाय आं दहाय बुंखाबाय आबाद थिलि मावनायनि आरो मोजां तारिखा दंब्ला आरो जाहाथे नोंथांमोना मोजां बुंहरो नोंथांमोननिसिम आं मिजिंथिनाय थाहरबाय आरोना नै गाइसफोर आं दहाय जे नोंथांमोनखौ बुंदोंमोन जिथु सलार पेनेल बेखौ मानि थाखाय लानांगौ मानोना दानि दिनाव अखानि कुनु गेरेन्टि गैला माने दा दैयाबा मा समाव फैयो बलानजोंबो कुनु भरसा गैया जोंनिथिंसो भरसायानो गैया माने अखा हाबासो खेथि मावनो हायो आरोना ओंखायनो दैज्लां बोथोरावल' एसे मोजां खेथि मावनो हायो बेलेग साइडथिंजाय खिन्थु बलानफ्राव दै फैबाय थायो खिन्थु खेथि मावनो इजि जायो आरोना थेवब्लाबो जोंनिथिं सलार थानायखाय इजि जाबाय आरो दाना गासैयाबो जाफ्रामबाय जोंनियाव सलार ओंखायनो खेथिखौ इजियाव मावनो हायो आरोना मानोना बुस्थुआ सलारखौ मानि थाखाय लानांगौ मानोना गोसो बायदि दै होनो हायो दै रानबानो दै होनो हायो नाङाबानो गारनो हायो ओंखाय बेखौनो आरोना ओंखायनो लानांगौ सलारखौ सलार थायोब्ला आबादफोरावबो मोजाङै मोजां खालामनो हायो आरोना दा जोङो आबाद मोजां दिखांनो हायैनि जाहोनानो जाबाय दै नांगौ बायदि दै होनो हाया जायो ओंखायनो जोंनि आबादा मोजां जाया आरोना जिखुनु आबादानो जा बोरिनि आबादानो जा दैनि आबादानो जा गासैयावबो दैनि गोनांथि आरोना एसेब्लाबो नांगौ समावहा जों दै होनो हायिखायनो फसलखौ मोजां दैखांनो हाया जायो आरोना ओंखायनो एबारनिफ्राय जायहा सलार दङ ओंखायनो आबादाव मोजां फसल दैखांनो हायो आरोना जोंथिंबो जायहाथ' गैया बिसोर हाया एक्सुवेलि जोंहाबो गैया गैनायालाय सलार ओंखायनो जोंबो लानो सेस्था खालामगासिनो दं आरोना नेक्स्ट इयारफोराव जाहाथे नोंथांमोनाबो सापर्ट खालामबानो जाबाय जाहाथे गासैबो आवगायलांनो हायो आबादजों लोगोसे आरो गाइसफोर मोजां नांदोंब्ला माबोरै नांदों आबादखौ नायना मोजां नांदोंब्ला लाइक आरो कमेन्ट लोगोसे शेयार खालामबानो जाबाय आरो साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे गोदान भिडिअ नोंथांमोननि सेराव लाबोनो नाजागोन नोंथांमोननि सापर्टजोंनो आरो जाहाथे मोजां भिडिअ लाबोनो हायो बेखौनो आंनिथिंनिफ्राय आसा फारिबाय आरोना नोंथांमोनखौ बाय ह आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय।